बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै ट्रास्ट आरो एबसु जथायै बानजायनायाव बिथांनि जिउ जारिमिन हिस्ट्रि लाइफ स्केच आरो डकुमेन्टारि बानायनायनि थाखाय थांखि लादों आरो बे हिस्ट्रिया ओंखारोबा बे हिस्ट्रिखौ बिथा खालामनानै सिनेमा बानायनायनि खोथायाबो प्लेनिंआव दङ। दा बेखायनो गिबियाव हिस्ट्रिखौ लिरनाय जागोन, फुल बे जारिमिन सोरजिनाय जागोन, बिनि उनाव बिनि बिथा आधार खालामनानै सिनेमा तैयार खालामनायनि खामानिया सोलिगोन। आसाम सरकारा गासैबो अनुस्थान प्रतिष्ठान जिखिनि इन्स्टिटिउसन दं इडुकेसनेल इन्स्टिटिउसन थांनाय बोसोरनैनि सिगांनिफ्राय स्टुडेन्ट डे छात्र दिवस हिसाबै इन्स्टिटिउसन लेभेलाव फालिनो थाखाय डाइरेक्सन होबोदों आरो देग्लाय बोसोराव कटन मुलुगसोलोंसालियाव जि मुलुगसोलोंसालियाव बड'फाया गावनि BSc डिग्रीखौ लादोंमोन फरायदोंमोन बा PUC खौ फरायदोंमोन बे मुलुगसोलोंसालियाव आसाम सरकार आरो BTR काउन्सिल जयेन्टलि बेयाव बड'फानि मुङाव मेम'रियेल लेक्सार बिथांमोना हाबाफारि लादों। बे थारैनो बाख्नायथाव। गुबुन गुबुन इन्स्टिटिउसना लादों, डिब्रुगड़ इउनिभार्सिटिया लादों, एबसु आरो डिब्रुगड़ इउनिभार्सिटि जथायै दसे उनाव जोङो क'क्राझार गभर्नमेन्ट कलेज आरो बिथांमोननि स्टुडेन्ट इउनियना लानाय हाबाफारियाव लेक्सार सेसनाव जों बाहागो लागोन। दा बिदिनो जेराव जाय जेरैबायदि एरेन्जमेन्ट खालामदों बड'फानि मुङै बड'फाखौ मान होनानै बिथांखौ मोजाङै बुजिनाय प्रसार खालामनाय मिथिहोनायनि हाबाफारिखौ लादों। आं बयनिसिमबो धन्यबाद बावदों। गोजोन्थों।